हेलौ गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायनो थाबाय हदासा चेनेलनिफ्राय दा भिडिअ'आबो गोबावसैलाय दिनै बेखौनो शेयार खालामसैलाय माइ रोगानायखौनो माइ हानाय रोगानायावनो बेस्थ' आरोना ओरै रोगागासिनो नै जमा खालामदों रोगानानै थ' दिनैनि भिडिअ'खौ इन्टारेस्टिं मोनोबा नायलांदोलाय आंजों लोगोसे भिडिअ'खौनो होनाया ओरैनो दासान्दि माइ हानाय रोगानायावनो एकदमबारे बेस्थ'ना ओंखायनो दस्रा भिडिअ'बो लाबोनो हायाखै दा बेखौनो दिनै शेयार खालामसै होननानै सानबाय आङो भिडिअ'आबो गोबावसैखाय माइ बजा लायफिननो थांगासिनो आङो दै बारनांगौ बे गोजौथार लामाया बिथिंहाय बारा गैया आरो दस्रा मालिकनि निजेना लबार बागान ओथिंहाय न' मावगासिनो दं मालाय गानाय लांजोब्बाय सिनजानो मोनाखै दखानावनो थांनो मोना दासान्दि न'आवनो बेस्थ'खाय लबार बागान देरहांबाय गय बागान बे माइनावफुरि गामि आरोना बेयो माइनावफुरि सिस्टार कमेन्ट थाग्राफोर गोदान गोदान फैगासिनो आरोना न'फोरानो गोदान गोदान ओंखारबोनाय गोजाननिफ्राय नैबे खनायावनो आरो बिगासे दंबाव दस्रा मालिकआ गायनो होदों आरोना बेखौनो लांबोदों नै हाखांबाय जाला गाइस पाप्लिस हाजोब्बाय उपाय गैया गाइसमान रोगानांगौ सानैल' फिसा रोगागासिनो ओमफ्राय आंना बजानैल' अखाया जाबायदि गोलाव मेंबाय गासिनो दसे जिरायबाय रोगाखांबायानो जाबनांसिगौ थेलायाव नै थेलायाबो बायरालाखा ओरैनो गोबावसै थेलायाबो थ' दसे थानानै जाबसिगोन आरोना जिरायबाय दसेया हाफ्लिसाजोब्बाय आरोना बिरादनो मैयाबो रोगादों रोखोमनो ओंखायनो दसे जिरायबाय ओंखायनो बजानैल' लादां बाननो हाला फाफ्लिया मालायखौ नायबा बिराद रेजें नुयो आरोना बाननायफोरखौ फुरा रेजें एकदमबारे ओमफ्राय गावबागाव बानबासो मिथियो आरोना बिराद सायो फाफ्लिया साजोब्बाय आरोना बाव दा दसे थानानै जाबसिगोन आरोना दा दिनै चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो माथो नायबाय थानो आरोना लोगोसे भिडिअखौ शेयार खालामदो लाइक होलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला सापर्ट खालामलायदो बर'जों बर' अनलायनानै फंबाय हिसाबै आरोना सापर्ट खालामदो थ' चेनेलाव सोरबा फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्ट खालामनाय जायोना बेक खालामफिनगोन आरोना दिनै भिडिअआ बे माइ रोगानायानोसै आरोना दिनै बेखौनो शेयार खालामबाय नोंसोरजों लोगोसे भिडिअखौबो गोदान लाबोनो हायाखै बेनोसै न'आवनो खामानि मावनाय नालाय गोसोआवबो थांनो हायाखै आरो ओरैथिंजाय जोंनि गामि जाहैबाय ओरै फारसेथिंजाय जोंनि गामि जाहैलायबाय आरोना ओमफ्राय ओरै दै दं बेजों ओरैथिं माइनावफुरि सेरफांगुरि थांजोब्बाय आरोना ओरै देबोरगाव सिदा आरोना ओरैथिंजाय बे लबार बागान ट्रिप मोनसेजों खेबनै नागासिनो थेला बुरजा लाबाय ट्रेक्टराव साखा खबनै ट्रेक्टराव
दायो खामानि जोबखांनानै दुगैखां लोबखां फ्रेस जाबाय आरोना। दायो भिडिअ'बो बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन। बाय बाय।